खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि रायमना जंगल रिट्रीटआ लानानै फैदों मोनसे मोजां खौरां। रायमना जंगल रिट्रीटआ मोनसे रोखोमनि समायना महरजों लोगोसे बेयाव बोथोरजों गोरोबनाय गोबां रोखोमनि सुबिदाफोरखौ बारायनानै होदों। नंगौ, क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आसाम सरकार आरो भारत सरकारजों फोसावजानाय रायमना माहारियारि हाग्रामाजों नांजाबनाय रायमना जंगल रिट्रीटआ सुबिदाफोरखौ बोथोरजों लोगोसे बारायनानै होबावनाय जादों। मख'जाथावदि बेयाव जिपसि साफारिनिफ्राय लानानै थानाय, जानाय, गेलेनाय, जिप लाइन गाखोनाय आरो मोनाबिलियाव रंगिना संगिना लाइटजों लोगोसे बोथोरखौ लानानै क्रिसमासनि थाखाय आरो गोजां बोथोरनि थाखाय बनफायारनि सुबिदाफोरखौ बारायनानै होनाय जाबाय होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायथियो रायमना जंगल रिट्रीटनि मावफारियाफोरा। बेजों लोगोसेनो रायमना जंगल रिट्रीटनि मावफारियाफोरा फोरमायबावोदि बे रायमना जंगल रिट्रीटआव मिटिं हल, बार्थडे पार्टी, वेडिं सेरेमनि बायदिनि थाखायबो खाबु दं। जायफोर बिथांमोना मिटिं, बार्थडे पार्टी, वेडिं सेरेमनि बायदि खुंनो बिथांमोना फैनो हागोन होनना फोरमायो। दानिया फैदो जोंनि खौरांनि गेजेरजों आरोबाव मा फोरमायथिदों रोखायै मिथिना लानि। बयनिसिमबो बड'लेण्ड बुब्लि नायग्राफोरनिसिम जोंनि रायमना जंगल रिट्रीटआव क्रिसमासनि डेक'रेसन साजायगासिनो दङ। नोंसोरो फैनानै आरो बेरायफैनो हागोन, नायफैनो हागोन आरो ओमफ्राय जोंनिहा फेसिलिटियाव दङ जाहैबाय रुम दङ, नन एसि रुम। जोंना नन एसिनि रुमा जाहैगोन प्राइसआ 2500, एसि रुमा जाहैगोन 3500 आरो बेजों लोगोसे उन्दैफोरनि थाखाय गेलेग्राबो दङ। आर्मि नेट, हिलरिं ब्रिज, जिप लाइन आरो बिनि गेजेरजों डाइनिं दं, रेस्टुरेन्ट, ओमफ्राय मिटिं हल दं। नोंसोरो कनफारेन्स बागेरा खालामोबा लाफैनो हागोन आरो औ, जिप साफारिनिबो सुबिदा दङ। नोंसोरो नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन जोंनि रायमना जंगल रिट्रीटआव। जोङो मा होनो दायो जोंना रायमना जंगल रिट्रीटआवहाय दायो क्रिसमासनि बारै जोंहा दङ, विन्टार सिजननि बारै बनफायार, बारबिकिउ, अमा बेदर सावनाय, लकेल चिकेन दाउ सावनाय बेफोरखौ मोननो हागोन। ओके, हाँ, ये जो हमारे यहाँ पे जो अभी रायमना रिट्रीट पे यहाँ पर जाने की हमने अभी रिसेंटली हमने खोला है, तो इसके बारे में कुछ थोड़ा सा शॉर्टकटली मैं आप लोग को कुछ बातें मैं शेयर करना चाहता हूँ कि यहाँ पर हम जिस रीति से अभी विंटर का सीजन जिस रीति से हमने एंटर किया और इनके साथ साथ ही हमने यहाँ पर अभी देखते हैं कि बहुत सारे आइटम्स हमने यहाँ पर धीरे धीरे हमने उत्पन्न कर रहे हैं यहाँ पर कि जैसे कि हम देखो यहाँ पर कि बॉन फायर वगैरह करते हैं यहाँ पर कि लोग आते हैं कि जैसे कि मानो कि बच्चे लोग भी आते हैं यहाँ पर, जैसे कि रूम वगैरह है बच्चे लोगों के लिए, जैसे कि यहाँ पर सारी चीज़ जैसे कि आइटम है यहाँ पर उनकी। लोकेशन के बारे में अगर बोले तो आप लोग विजिट कर सकते हो कि हमारे ये जो रायमना जंगल रिट्रीट हाँ, तो यहाँ के जैसे कि जिप सवारी भी हम लोग होता है यहाँ पर, तो यहाँ से भी अवेलेबल है और साथ में यहाँ पर जैसे कि हमारा आइटम वगैरह भी खाने के लिए भी फूडिंग भी सारी चीज़ हमारे यहाँ पर है, हो जाता है, अवेलेबल है। अच्छा, मैं इस वीडियो के माध्यम से हमारे बीटीसी में जितने भी हमारे इस बडोलैंड बुबली को जो देखते हैं, आप सभी को इस वीडियो के थ्रू से आप लोग को ये कहना चाहता हूँ कि हमारे ये जो रायमना जंगल रिट्रीट है ये बहुत नीट एंड क्लीन, बहुत अच्छा है। आप लोग यहाँ आकर जैसे कि रिफ्रेशमेंट भी आप लोग ले सकते हो।